लोगोफोर दिनैनि बे गोदान मोनसे सर्ट आपडेट भिडिअआवहाय गिबियावनो नोंथांमोनखौ गासैखौ बरायनो थालायबाय। लोगोफोर दिनै आं बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननि सिगाङाव बर'नि मोनसे गोदानै फैनो गोनां मिउजिक भिडिअनि सायाव सुंद'यै आपडेट लानानै फैलायबाय। नोंथांमोना बे मिउजिक भिडिअआ मा आरो बे मिउजिक भिडिअखौ बबे चेनेलनि गेजेरजों नुनो मोनगोन बेफोरनि बागै मिथिनो थाखाय भिडिअखौ जोबजासिम नायलांदो। लोगोफोर फावखुंग्रि रिंकुमनि नार्जारी आरो बिबेक गयारी बिथांमोननि फाव खालामनायाव देंखोमाला क्रिएशन बेनारनिफ्राय जोंनि गोदोनि मुंनि मोनसे गोदान मिउजिक भिडिअ फैनो थांगासिनो दङ दे लोगोफोर। आरो बिथांमोननि बे फैनो गोनां मिउजिक भिडिअनि शुटिंआ दायो सोलिगासिनो दङ आरो बिथांमोननि बे गोदानै फैनो गोनां जोंनि गोदोनि मिउजिक भिडिअनिनो करिय'ग्राफखौ खालामदों बिश्वजित बसुमतारी बिथाङा आरो मेथाइखौ रोजाबदों जयफुल ब्रह्म बिथाङा। लोगोफोर नोंथांमोना बिथांमोननि बे फैनो गोनां मिउजिक भिडिअखौ देंखोमाला क्रिएशन इउटुब चेनेलनि गेजेरजों नुनो मोननाय जागोन दे लोगोफोर। दायो बिथांमोननि बे फैनो गोनां मिउजिक भिडिअनि शुटिंआ सोलिगासिनोसो दङ नालाय नोंथांमोना साननैसोनि उनावनो देंखोमाला क्रिएशन चेनेलनि गेजेरजों नुनो मोननाय जागोन आरो बिथांमोननि बे फैनो गोनां जोंनि गोदोनि मिउजिक भिडिअआ जोबोर मोजां जागोन बायदि मोनदों दे लोगोफोर। नोंथांमोना इन्ट्र'खौ नायनानै एसेब्लाबो मिथिखादों जानांगौ। बेनिखायनो नोंथांमोना जाय नायनो गोसो गुदुं बिथांमोना नेना थायोब्लानो जाबाय देंखोमाला क्रिएशन चेनेलनि गेजेरजों नुनो मोननाय जागोन। लोगोफोर बिदिब्ला दासिमनि सर्ट आपडेट भिडिअआ बेखिनियानोमोन। जुदि नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो आरो चेनेलाव जुदि दिनैसो सोरबाफोर गोदानै नायदोंब्ला बेफोरबायदिनो माखासे बर'नि फैनो गोनां मिउजिक भिडिअ आरो बर' सावथुनफोरनि बागै आपडेटफोरखौ मोनबाय थानो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै खाथिनि बेल आइकनखौबो अलाव प्रेस खालामना लायोब्लानो जाबाय।